खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जेब्लानिफ्राय रायजोआव गिबि मन्त्रि जादों बै समनिफ्रायनो आयेननि बेरेखायै दखल खालामनानै थानायफोरनि सायाव गोबां एक्सन लानायखौ नोंथांमोना नुबोगासिनो दं आरो बे समाव गोदानै गोख्रों बाथ्रा बुंदों रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जाय बिथांमोना आयेननि बेरेखायै दखल खालामनानै थादों बिथांमोननि सायाव फुल एक्सन लानायनि बाथ्रा बुंदों रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायदों दि आं जेब्लासिम रायजोनि गिबि मन्त्रि जानानै थागोन अब्लासिम आयेननि बेरेखायै दखल खालामनायनि सायाव इभिक्सन खालामगोन 100% होननानै बे समाव रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोख्रों बाथ्रानि गेजेरजों बे समाव खौरांनि गेजेरजों फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। बे समाव फिन फोरमायबावोदि फैबाय थानाय समाव एबा जेब्लासिम आं रायजोनि गिबि मन्त्रि जानानै थागोन अब्लासिम आयेननि बेरेखायै दखल खालामनानै थानाय एबा इभिक्सना सोलिखागोन होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला आयेननि बेरेखायै गोबां दखल खालामनानै थानाय सोद्रोमाफोरनि सायाव माबोरै गोख्रों एक्सन लानायनि बाथ्रा बुंदों आरो जेरैखि जाया आं जेब्लासिम रायजोनि गिबि मन्त्रि जानानै थागोन एबा चिफ मिनिस्टार जानानै थागोन अब्लासिम माबोरै एक्सन खालामगोन एबा एक्सन लागोन बेफोरबायदि सायावनानै माबायदि बाथ्रा बुंनो फैयो जों बिथांनिफ्राय आबुङै खोनासंना लादिनि। राज्यत उच्छेद अभियान चलिब मैं जेतियाলৈকে मुख्यमंत्री थाको मिया मुसलमाনৰ লগত মোৰ যুদ্ধ চলি থাকিব। কোনো ক্ষেত্ৰতে बोले जुबिन गार्गर मृत्यु हल तार कारणे मियाबिलाक रक्षा परिले एटु নহয়। अर्जुन सव्यसाची आছিলে दुई हातेदी खर मारिब जानिছিলে। आमी जुबिनकো न्याय दिम नियम मिया मुसलमान जिসকল अनुप्रवेशकारी তেওঁলোককো कष्ट दिए থাকিম। राज्यत उच्छेद अभियान चलिब मैं जेतियाলৈকে मुख्यमंत्री थाको मिया मुसलमाনৰ লগত মোৰ যুদ্ধ চলি থাকিব। কোনো ক্ষেত্ৰতে बोले जुबिन गार्गर मृत्यु हल तार कारणे मियाबिलाक रक्षा परिले एटु নহয়। अर्जुन सव्यसाची आছিলে दुई हातेदी खर मारिब जानिছিলে। आमी जुबिनकো न्याय दिम नियम मिया मुसलमान जिসকল अनुप्रवेशकारी তেওঁলোককো कष्ट दिए থাকিম। राज्यत उच्छेद अभियान चलिब मैं जेतियाলৈকে मुख्यमंत्री थाको मिया मुसलमाনৰ লগত মোৰ যুদ্ধ চলি থাকিব। কোনো ক্ষেত্ৰতে बोले जुबिन गार्गर मृत्यु हल तार कारणे मियाबिलाक रक्षा परिले एटु নহয়। अर्जुन सव्यसाची आছিলে दुई हातेदी खर मारिब जानिছিলে। आमी जुबिनकো न्याय दिम नियम मिया मुसलमान जिসকল अनुप्रवेशकारी তেওঁলোককো कष्ट दिए থাকিম।